आरो 10नि फरायसा बर' बिजोंनि बिथांमोननि थाखाय बिथांमोना बाहागो लादों। थ' गासै आसामाव 15,000नि बांसिन फरायसाफ्रा नैबे रोंगौथि सायख' आनजादाव जिरायदों। बिथांमोना जि कम्पिटिटिभ जि फैबाय थानाय आनजादफोर लोगोसे मेट्रिक आनजादाव जिखिनि बिथांमोना फिथाइ लाबोनो हागोन बेखौ बिथांमोना टेस्ट महरैबो बिथांमोना लादों। आरो खोब इन्टारेस्टिं मोनसे बाथ्रा आरो बेयो मोनसे कोइन्सिडेन्सनिबो बाथ्रा, जाय फरायसाया रोंगौथि सायख' आनजादाव मोजां फिथाइ लाबोनो हायो बिथाङा सारा आसाम नाङैनो बर' बिजोङाव टप 10नि जि मासि आवग्रिनाय बै फारिलाइयाव जोङो नुनो मोन्दों थांनाय समफ्राव। थ' बिनि थाखायनो नैबे रोंगौथि सायख' आनजादा खोब गोनांथार मोनसे आनजाद हिसाबै जोंनि जिखिनि बर' ओनसोल बा बर' बिजों थानाय फरायसालिफ्राव खोब मोनसे इम्परटेन्ट एग्जाम जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव थुलुंगा होनो थाखाय जि थामथि 1, 2, 3 बा साथाम जि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ लानानै मान बावनाय लोगोसे बान्था बावनाय जि हाबाफारि बेखौबो लानाय जादों। थ' नैबे 2023 मायथाइयाव जिहेतु फोसावखानाय बायदि सेथि मासि जाय बिथांमोना मोनगोन, जाय बिजाथि बा जाय फरायसाया बिथांनो 20,000 बावनाय जागोन। बेजों लोगोसे नैथि मासियाव जाय बिथाङा आवग्रिनो हागोन 15,000 आरो थामथि मासियाव जाय बिथाङा आवग्रिनो हागोन 10,000नि बान्था फोसावनाय जादों। बिथांमोनखौ गेदेरथार मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय जागोन। आरो जों आसा खालामो दिनै जोङो उदालगुरि जिल्लानि लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुल नैबे सेन्टाराव जोङो फैदों। जोङो डेटाखौ नायनानै मोन्दों जे 208 फरायसाया बेयाव बाहागो लादों। 23 उदालगुरि जिल्लानि जि सेन्टारनि गेजेराव नैबेयावनो बांसिनखौ जोङो नुनो मोन्दों। थ' जों आसा खालामो उदालगुरि जिल्लानिफ्रायबो बै सेथि नङाबा नैथि नङाबा थामथि मासियाव जोङो मोननो हागोन। बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों आसा खालामो। आरो नैबे जे रोंगौथि सायख' आनजाद बिनि थांखियानो जाहैबाय टु इनफ्युज कम्पिटिशन एमं यां माइन्ड्स। बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव जि कम्पिटिटिभ वर्ल्ड बेयाव जाहाथे बिथांमोना साग्रिद जानो हायो, बेयाव जाहाथे बिथांमोना साखाफारा जानो हायो। बेनो